हाय एभ्रिवान हेपि दिवाली नोंथांमोनखौ गोजोन मोनाबिलिजों लोगोसे दिवाली फोरबोनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोजों गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय सनाफोर नै जोंहा दिनैहाय दिवाली फोरबोनि आलारि बाथि सावनो लाहार फाहार खालामनो नागिरदों सनाफोर आङो दा नै रेडि खालामनो नागिरगासिनो दं सनाफोर नायलांदो बिदिब्ला ओइ लोगोफोर जोंहा थालिर लाइफांखौ गायखांबाय दिवालीनिया आलारि बाथि सावगोन दा मोनायाव नै आंना फिसाजो फिसालाफ्रा बमा गावनो रेडि मा बम लाबोखो नानि आसि बमा ओमफ्राय नै गासिबो रेडि जाजोब्बाय नै बिब' फंबाय बमा गावलागासिनो बिस्रा नै थालिर लाइफाङाव होनो बिबार खानसै आंहा दा माला सुनो लोगोफोर दिवाली फुजानि थालिर लाइफाङाव माला सुनो नै बिबार खादों आंहा लोगोफोर नै आंहा दा आलारि बाथिया रेडि जाबाय नै आङो दा आलारि बाथिखौ फोजोंनानै लाखाजोब्बाय आरो आङो नै दा थालिर लाइफाङाव हरनोसै हेपि दिवाली लोगोफोर नै आङो दा आलारि बाथि सावगोन जायगाखौ दै गोथार लानानै दै सान्थि सारस्रांग्रोनानै लाजोब्बाय नै सनाफोर आं दा आलारि बाथिखौ दोनहरनोसै साजायनानै लाजोबनोसै आरो सनाफोर नै भिडिअ'आ केमेरा हमग्राबो गैया सनाफोर नै आङो केमेराखौ दोननानैसो भिडिअ'खौ लाबाय नै आलारि बाथि सावनाय सिंजोंनो मानसि थांलाय फैलाय जागासिनो सनाफोर मोजां नङाबाबो नायसाबदो सनाफोर दिनैनि भिडिअ'खौ नै आङो दा आलारि बाथिखौ साजायखांबाय नै धुप धुना लानानै आङो भगबानखौ एसे आर'ज खालामबाय आरो बिमा लक्ष्मी कालिखौ नै आं दा लागायखांजोब्बाय सनाफोर फिसाजोआ बम गावनायखौ एसे गिबाय आरो बिमाजों बामजाबाय बिदामोनहा बम गावनायाव मुखुब दिवाली लोगोफोर नै दहाय आङो बिबार खानायखौ नै बिदि आराम सुबाय आरो गोजोन मोनाबिलिजों लोगोसे हेपि दिवालीनि नै आलारि बाथि फोजोंखांबाय सनाफोर नै लोगोफोर आलारि बाथि होखांबाय आरो बाहेरायावबो न'आवबो गासैयावबो नै दा धुना लागायस्रांबाय न' जि उखुन्दै लोगोफोर नै जोंहा दिनैहाय मोसौ गोरलै मोनदों आरो नै गाइखेर गोरलै संनानै जानोसै जोंहा गोबां मोजांथार नै एसे ओंखाम संबाय आरो नै बे गाइखेर गोरलैखौ होनोसै दा गाइखेर ओंखाम संनोसै मोसौ गोरलैनि गाइखेर गोरलैखौ संबाय जोंहा लोगोफोर किसमिस लायदों किसमिस एसे होबाय नै बांद्राय नाङाखै आरो होदेरबावनोसै एसे गोथाव जानायनि नै ओरैजाय साहा बानायबाय लोगोफोर नै आंना गाइखेर गोरलैनि ओंखाम संनाया जाबाय आरो नै जाजासिगोन
मोनबाय सनाफोर। दिनै दिवालि समावसो मोसौ गोरलैखौबो मोनब्रबलायबायहाय लोगोफोर। मोसौआबो दामब्रा, नै सायाबो जाबाय। लक्ष्मी कालि फुजाजों लोगोसे बाबा गणेशबो फैदेरबाय आरो दिनैनि दिनाव सनाफोर। नै जोंहा गाइखेर गोरलैया मोनबाय, जानोसै एबार। मामि नोंबो जागोन? नै नानियाबो जानो नागिरगासिनो। नै बिस्राबो बिमा फिसा जागासिनो। जादो मा? मा? जादों। जोंहा गाइखेर गोरलै जागासिनो। खुमब्राजों दाउ संसै लोगोफोर। खुमब्रा संबाय। दाउखौ एवग्रोबाय लोगोफोर, खुमब्रायाव हरनोसै। खुमब्रायाव दाउ होबाय लोगोफोर। फाइनाल जोंना खुमब्राजों दाउआ मोनबाय। खुमब्रा लोगोफोर, नै आंना दा ओंख्रिया मोनजोब्बाय आरो आङो मोनानायखाय दस्रा भाजा भुजा बानायलायासै सनाफोर। दासो गाइखेर ओंखाम जाखादों नालाय, गाइखेर गोरलैनि ओंखाम एसे मोनाबायबो नालाय, साखि बाखि होयै मायै सनाफोर। जोङो दा दसे थानानै ओंखामखौ जासिगोन। दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन सनाफोर। बाय बाय, गोजोन्थों, थाबैनो लोगो मोनफिनगोन।